साला दाख्लैनाथ' पुलिस गारि मोना एम्बुलेन्स गारि मारमोनलै बे जानोलै आंथ' पुलिस गारि बायदिसो मोनखाथारदों मालाय लामाथिं थांनायखौनो जोंखौ होसोदोंना जि खारबाय नामा जोंहा आंथ' जि खारखादों मोखां गन्थं नायखायाखैलै मोखां गन्थं थाफ्लिजिलांबाबो खारबाय थाखागौमोन आं दाउ होसोनाय खारखादों आंथ' नोंसोरथ' बसखौ माबोरै बासायनांगौ माबोरै सेभ खालामनांगौ बिनि थालानो थाया दरखार गैयालै गावबागाव आदा बुगाव गावनि जिउआसो देरसिन कुरेट राइट कुरेट बाथ्रा बुंबाय नों खिन्थु सानथाय मिनिनायसो मोन्दों साला नोंसोरखौ ओरैनो नामावल'सो लाफ्लांदों जेबो खामानि गैया जागारनाय अमा बुन्दा गोजासो ए जोंखौ बिदि बुंदों ओइ थ' लोगोफोर गासिबो थांफिनजोबसै बिदिबालाय बेयाव थानानै जोंलाय मा लाब थांनाङालै थांनाङा बिदिबालाय आं सोरनि बस जानांगौ जाखो थांनाङा हामा नापाय जोंनि सायावसो दन नाम्बार 1लै नोङो बारा लेभेल देखायनाङा जों गैयाब्लानो माइनास 0 दन नाम्बार 100 जाहैगोन लामा दथानि भिखारि माबा माबि जाहैला जोबगोन दे आं नोंसोरखौ लानानैथ' आं दन नाम्बार 1 ब्रा सानथाय नोंसोरनो आंनि सम्पति you are the my because of the boss all the don number 1 in the because of the in the मा होनगोन बेखौ जायाफ्रामा इंलिस मारिबावो आसिला मानसियानि बेरे बिमाजिसिलै जों कालेक्सन खालामना होफैयाबानो सेलथे बेखौनोथ' बुङो बुरबक बस ए सारा बुरबक होनबा सोर होनदों आंखौ बुरबक जानोथाय सोर बुंदोंबा बे जाय बुंदों बे बुंग्रायानो बुंखादों बे जेबो नंला दे सार मोनसे बाथ्रा मोनलै सार मा बाथ्रा सार आंनो AK-47 नांगौमोनलै बे खान्दादाखौ लानो बाथ्राबाय आङो पिस्तलखौ आंनोबो AK-48 नांगौलै होनबा आंनो AK-49 होनबा सार आंनो हेरि AK-47खौनो मारै गावनाय होगोनलै अखा गिरिनाय गावनाय होगोन काला मा जादों नोंसोरहा जाम्बा जाजोब्बाय नामा नोंसोरलाय जोंनो बे गुसुं गुसुं मावजार पिस्तलफोरासो खामानि होयो मिथिबाय गोदाव सोराव साला गिदिरखौसो गिले मानसिफ्रा नुनानै फाग्ला बे गुसुं गुसुंखौ लाखोमोना थाङो नुयैखाय गिथारा आंथ' मावजारखौ लानोनो बाग्रा जाबाय माबा मानसिफ्रा दुर्गा फुजायाव बायनाय गथ' उन्दैफोरनि दुप्लिकेट पिस्तलसो सानलाबायो बेखायनो AK-47खौनो दिन्दां आलायना लाबाय थानो सानदोंमोन सार बेनो मोजांलै गिदिर खालामनाय रां दाबिनायाव बरिया सलिद जाखायो नांगौ जाबा दिहुनबाय देखायबाय लाबबाय बे गिदिरखौ लानानै हमजानो हमजाया दे बस जों आरो काट्रा ना डेन्जार ना टाइगार बा रागा जोंबा अखा सिरिनाय बायदि गावफ्रुंजोबगोन सोर हमनोलै बेलाय मालानो साप्लाय जाथ'वाखैलै स्ट्रिक जानायखाय चाइनानिफ्राय 10थासो माल फैनो गोनाङाबो बन्द जासिगोन केवपायानो फन खालामहरदोंमोन आङो जायबा डिलिभारि खालामो बेबो करना जाना लावबायनो नोंसोर मानो बुजिथाराब्रा नोंसोरखौ बुजाय आंना गारामासो रानखांलाय लांबाय दे थां सोरबा साहा कापसे फुदुंना लायलाय कापसेल'थार माने गावनिल' आरो बे कापसेखौनो फुदुंना आरो रानथाबहोबावब्रा दे मोदला नोंनो फुदुंहैथांलै सा फुदुंहैनो हाया नोंहानो मालायखौसो थिनदों नों थांब्रा मोदला नोंनो थांनो हाया नोंनो थां दरखार गैयालै रावनिबो जाखायाखै आंबो जाखायाखै होनबालाय ओइ नोंसोर आंनि मोनसेबो बाथ्रा मानियाना आं नामावल' बस नामा नोंसोर बाथ्रा मानियाबा आं मा बस जानायनि भिलु थाखो देलाय आं बे सियाराव जिरायनायनि मा घन्टा भिलु थाखो हेरे बस नों जोंनि माबा खालामना दोननायसो बस नों जोंनि पार्टिना दोननायसो बस बेखायनो गासै तिरांथाया बे जोंनि गेजेरावसो जायो बिदिब्ला आं बे सियाराव जिरायनायनि गोनांथियानो गैला आंनि बाथ्राया रज'आबानोबालाय दे बस मानिसिगोन मानि मारगोनथ' आंनि बाथ्रा देलै मानिसिगोन थां बिदिबा दाख्लैनि मिशन फेल जानायखौ दिनै मिशन साक्सेसफुल खालामना लाबोथार नोंसोर मिथिबाय गब्ला एमएलएनि फिसाजोखौ किडनेप खालामना लाबोथार दिनै बाय हुक अर बाय क्रुक नोंसोरनि फालाया सफैलायबाय दिं तां खिनो थां नोंबो थांनांगोन गुसिंग्रा थैबायलै रखरा आंबो थांलायनांगोन आं थाबाबो जागोन खोमा सार नङा नों थांथारनांगोन नोंनावसो माखासे हाइडेन टेलेन्ट दं बिसोर गोजा थांबा किडनेप खालाम थांनाया गावसोरसो उल्था किडनेप खालामजागोन सार लाबोनो हायाबा गावफ्लंजोबगोन होनबासो गिना लागोन बिसोरो नङाब्ला गिदिंना फैगोन बिसोरो खोनासं बोरैबा मिशन फेल जानांगौब्ला नोंसोरनि डेड बडिया नोंसानि सिथ्लायाव मोनहैजोबगोन एख' गैयाबाला बसानो मालायनि आइडियाखौसो लायो गावनि मेलेमजों खामानि मावा गलासो खोमा थै मोजाङै लाबो नङाब्ला बुहुद दिगदार हजायंगाबो आयु जै सिख्ला रायजोनि दे सानथाय सादा खलासि नालाय सादा र' नानाय दंखायो र' नो बस बरिया ज्रोम जाना हो नो लागाव बरिया ओइ सोर खिफुदोंब्रा मा खि मोनामदों जों खिफैयाखैलै बस दहाय सामथायासो खिथु एल'बाय थादोंमोन
मा ओइ रि बस मा होनो दहाय सामथाया अ कितु एल'बाय थादोंमोन इयो दहायसो ओमफ्राय आरो मा होनो इयो गुंखेबो एल'बाय थादोंमोन गुंखे ओइ दिनै इयो आखाइ सुवालासिनो नोंनो साथा नानानै जाहोबाय इयो मारै लेथ्रालै ए इस नङा दे गुंखिल'सो एल'दोंमोन आङो बारा एरलानानै फेनस्राना होना नोङो मेन्टेल साला एकदम हाव खाखि सौखेना हरगोन किबु एल'थारदोंलै मारै मांलाय मानो ओरै थगायनो जेबो जायालै ना बस ना खि मोनामोनल'सो मा जानोखाय ना बस ना सार राग नोंखौ साला खि जानाय सैमाफ्रा किडनेप खालाम थांनाया दाबो मानो सफैलाब्रा हमजाना दुम जाजोब्बायसो नामाब्रा बिसोरलाय अ हेरि मा होनो हमजानानै दोखो मख्राय बुजाबायसो नामा ओरैसो सानबाय आङो फन खालामलाय बेखायनोथ' मेन्टेल भाइ बबेसिम मोनफैखो मिसनबा साक्सेस जादोंना जायाखै अ हेरि मा होनो आंना बेलेन्स गैयालै बस अन्नानै किरि आइ तु परथिनानै सोना होआ मानो थख्रा खावा नों मानो सोनो थां इमारजेन्सियाव थैब्लाबो मोननाय नङा नोंसोरखौ साला बेलेन्स होनो फैसा गैयालै मारै बकिलै अ यान्नाव सामथायनाव अ बेलेन्स दङ अ मारै किरि ताबाय थादोलै इयो सामथाया अ माख्रा फन खालामनाय जा मानो सामथाय फन खालामलाय ओमफ्राय आंहा मा मोनगोन देलाय आंहा मा लाब जागोन क्रेडिटआ मा आंना ए साला फन खालामनो होदों माबा लाब नागिरलायनाय क्रेडिट नागिरलायनाय नोंखौ बसनि खोथा मानिया नोङो अ नों बसमोन ना बावदों र' खालामनि मोदलानि नाम्बार गुसिंग्रानि नाम्बार अ मोनबाय खालामनि बरा फां फुं मस्ला बेपारि नङालै आंजों नांदो र' एखेबारे मबाइलावनो नांखाथारदोंलै बे फाल्थु नङा हेल' गुसिंग्रा अबेसिम मोनफैगोन नोंसोरो नै मेन अरिजिनेल जायगायावनो मोनफैबाय अरिजिनेल जायगा माने जोंनि जायगायावब्रा सामथाय खि हखाय ए ओमफ्राय माबाया खामानिया आरिया माबाया जादोंना जायासै माबाया ओइ साला दाननासो हरबाय बिगुरा हगारन आंखौ लेव बहा लांलायगोन आंखौ बस आंनि आनिलु अ साबास गुसिंग्रा बिदिसो जानांगौ इउ आर दा बेस्ट गुन्दा फाग्ला गुन्दा होनबा बोरैबा खोनायो दाखु होन दाखु नङाब्ला गुसिंग्रा सिखाव होनबाबो जागोन साबास गुसिंग्रा साबास मा खालामना दांखो नोंसोर बेयाव जेबो खालामा रानि खालि 10 लाखल' मात्र 10 लाखल' 10 लाख जुदि आं नों सानोमफानिफ्राय 10 लाख मोनाब्ला देंदेर खालामगोन नोंखौ 10 लाख मोनसिगोन दस लाख मोनसिगोन बस गोजौआव मोफौ हायाव बाहागोल' जायाथ' बुरबक मोफौआ जोंनि आखायाव थाखाना मानो बाहागो मोना जानो थेवबो बस बिफानो खौरां हरनाया गाहाम जासिगोन नामा अ दे खोथा हरदो नङाब्लालाय 10 लाखखौलाय बोरै मोननांगौ जाखोलै ओरैनोब्ला जों पायखानायाव खिनो फैनायावसो बेहुस खालामना लाखुमानो हादों ओमफ्राय गारियाव खिगुला बोजोबबाय हा सुगुजोब्बाय बाला खिगोनानो आङो हगारनो माबार आंखौ हगारो पापिफोरा हगारनो आंखौ हुदायफोरा खामानि गैयिफोरा साला अबेनि गुन्दागिरि खालामना जानो नागिरदों नोंसोरलाय जोङो गुन्दागिरि नङा जारौ जों दादागिरिसो जों दाखु आङो दाखु लिडार लावदुम दन नाम्बार 1 गेंस्टार नोंसोरखौ पुलिसनो साफा हमजाजोबगोन आं पुलिस डन को पकड़ना मुश्किल ही नहीं नामुमकिन है सुवाद साला सामथाय बेलाय आंनिसो डायलग दा बेखौलाय लिडारासो बुंनांगौ दा सरि बस जारौ जों नोंखौ जेबो खालामा दे नों खालि नों साबाबानो गब्ला एमएलए नों साबाबानो फन खालामना खोथाहर आंखौ किडनेप खालामदों होननानै आरो जोङो लकेसनखौ खोथागोन ओमफ्राय लावदुम दन नाम्बार 1 किडनेप खालामदों होनना अ सरि आं नामखौ बुङा दे ओमफ्राय जोङो लकेसनखौ खोथागोन दे ओमफ्राय 10 लाख लाबोनो 10 लाख नङाब्ला आंखौ गावथारसिगोन होनना दे फन खालामा आङो बसआनो गियोबो फाग्लासो नों खालामनो हाया नामा बस फन नाम्बारानो गैयाबा बबे मुरायाव फन खालामनांगौ आंलाय बिनो हाया नामा नों बिफै दरखार गैयालै जाखायाखै किडनेप खालामनाबो होफैनांगौ नोंनो फन खालामनाबो होनांगौ नामा ओइ सिख्ला नों बेनिफ्राय थांनो लुबैदोंब्ला नों सानोमफानि फन नाम्बारखौ हरलाय दे फैसा बिहरनो होआबो आङो मा खालामा आंखौ ए बे सिख्लाया थैनोसो लुबैखादों नामाब्रा बस गावथारखानोसै दे मानसि गावनो मोनथाराखैलै र' गावा होनब्ला नोंखौनो खेबसे गावनायनायनि दे बस
बिराद गावनो लुबैदोंलै थैमारगोना खेबसे टेस्टिं नायनायनि खेला मोनद' हा खेला मोनदो जेबो जाया दे बस खेबसेल'सो गावनाय नायगोन थैल'सो ओंखारगोन थैबा थैगोनल'सो मा जानोखाय थामसा मोनगासिनो नोङो हा मोदला बिराद जानाय बायदि मोनदों नामा नोङो गावनाय नायगोनमोनलै हरलायनो सामथाय पिस्तल गंसे हरलायनो पिस्तल गंसे हरलाय आं लानाया गुलि गैयालै बस दालाय गावनिसोदि खिन्थु आङो थौ आयौ गोलाव माबे गावदों सानमारदोंमोन खोमा बसा साला मोदला एथिङा बारा जाबाय नोंनाबो खिन्थु हले दे सरि मोनगोन आंजों ओइ सिख्ला नोंबो मा जाखो फन नाम्बार हरनाया होआंगोन आङो होआ थैबाबो आङो थैनो रोङि पापि साला हाराम जादा मोख्रा दांबा बालदा उदखारि सल' एम्फौ गोनां थास' मा होनलांखोलै बायदिसिना नाम मोनजोबथारबाय माथो बस बे सिख्ला थैनो गिमाराखैलै जबरदस्ति खालामनायसो हामगोन नामाब्रा ना गावग्लिजोबसै हैद नालै बस एथ' मोजां सिख्लाखौ बुथारो नामा 10 लाख मोननायनि बाथ्रा दं माथो खालामबावनो होनबालाय दालाय एकदम खुदुंग्लिजोबना हरनायसो हामसिगोन नामाब्रा हैद नांथ'वालै र' बस नै सादा जाग्रो खिथु एल'नाय गुंखि एल'नाय नानाय सादाखौ जासिबावदों नामा आरो आंनो नों जेबो जाया दे मोदोमैसो नो जा आं खुदुमनि दा खुलि दाराना खुदुमनो मोनाखै आरो नों मोनगोन आया जारौ 10 लाखखौथ' मोनखाला गटिके देलाय पास खालामना हायोबा फन नाम्बारबो होनाया नोङो नोंफानाव 10 लाख दिहुननो बेखौबो हाया नोंखौ हायदै मेन अरिजिनेल जायगायावनो लागावबाय थाना अ सार 10 लाखा मा खबर दाय मोजांसो सोंहरदां आंखौ आयदै मिटिंआव लाना थ'दां खोमाफोर आयदै गलाय बिदानानो सेस